दाबो गेवा आरो रेडि खाजोबथार हाय लोगोफोर गुड मर्निं आं नोंथांफोरखौ आंनि राजमा संनायखौ देखायनायदों लोगोफोर नै आङो रुनानै लाग्रोदो राजमाखौ बिगुर जिरनानैसो संगोन आरोना अराव सोमनानै लाबाय बेनिफ्राय माबाबाय दा रुइबाय बियो माजों संगोन नैबे नाजोंहाय संगोन स' बिदिब्ला नायलांदो लोगोफोर दिनैथ' बल खेला दंना नै सानानै लानोसै बिदिब्ला सागोनसै दुंबाय सारायाबो लानोसै रेडि जोबखा गंगार दुन्दियाजों स' बेनिफ्राय सामब्राम सामब्राम बानलु होबाय आङो दसे थानानै बेखौ हरगोन देनायखौ अखाहां जाखोथाय हालायगोन नामा बल खेला नायग्राफ्रा अखा सिलायो क'क्राझाराव खेला जागोन दिनै ट्रन काप खाथिबाबो गैया नायनाय जाया आं नायानो आं बारा इन्ट्रेस्ट मोना साइ स्टेडियाम जोमै खोबलायबाय गरम जालायबाय देनायखौ हरबाय सामब्राम गुफुरजों बानलुजों देदोंना हरबाय थाबथाबावबायसो संख्रि होनोसै संख्रि हालदै बेनिफ्राय जागोन जिरा एबार ना जेरावहायना दसे थानानै नेखौ होनोसै राजमाखौ नोंसो जायोना जाया गोथाव जायो सबायजों जोंना बिगुरखौ जिरदो आरो ओमफ्राय सोरनाबा बिगुर जिरालासिनोबो जायो बेनिफ्राय फैसार फैबाय गुदुंथार मासिगौ होजोबसै बिगुर थाबासो सबाय बायदि नुगौमोन दा बिगुर जिरदों नालाय नुदों नाथुरा जा गोथाव खोना राजमानि रेसिपि
लोगोफोर आं दा जिरा होखानोसै जिराखौ होखानोसै थाबथाबाय थायो बुस्थुआनो जाबायानोलै जाबाय हा लांसै र' नै माबा होदों आङो गंगार दुन्दिया होदों लांगासिनो दं मोनखाबाय खांखानोसै दा दुगैगोन र' ओंख्रि संदों नै राजमाजों नाजों यम बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन जाबाय खांसै आं